हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर। दिनैनि माबाया भिडिअआनो जाबाय आंनिया खुमब्राजों दाउ ओंख्रि संनाय आरोना लोगोफोर। आङो बेखौनो एसे शेयार खालामलांसै नोंथांमोननि गेजेराव। अननानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम। आरो भिडिअ जायफोर गोदान नायसनफ्लांदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां। लाइक शेयार खालाम आरोना लोगोफोर। रेडि खालामना लाखांबाय आङो ओंख्रिखौ। न'निनो दाउ आरोना लोगोफोर। न'आवनो दाउआ जाथाव दं नालाय न'नि दाउखौनो मासे होबावलायबाय। ओमफ्राय खुमब्रा बायनानै लाबोनाय आरोना, खुमब्राया जालायसो, बेजों संसै। सुनानै लाखाजोब्बाय आरोना लोगोफोर। दाउआ एसे गिदिरमोन बियो, जोख्लिमोन आरोना, दाउ जोख्लि। गोदाना लाखांबाय नै, बिबैया गोदाना होबाय दहाय फुङावनो। संसै आं सुना लाबाय। ओमफ्राय नोरैजाय खुमब्रा सायबाय नै। खुमब्राखौ आङो नैबायदिसो होगोन आरोना, गिदिर गिदिर आलु बायदि। ओमफ्राय नै बेखौबो सायनानै लाखाबाय, देनांसिगौल'। संसै आङो। खुमब्राखौ आङो एवनानै लाग्रोनोसै आरोना एसे थावआव। ओमफ्राय दा बेदरखौ एसे एवखांनानै होसनसै। थावा दुंबाय, खुमब्राखौ होनोसै आङो। खुमब्राखौ आलु बायदि एवनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर आं एसे। ओमफ्राय दा बेदरखौ एवनोसै। नै खुमब्राखौ संख्रै ओमफ्राय हालदै होबाय, मोजां एवनानै लाबाय आं नै बेदर बायदि। खुमब्राखौ खांनानै लाबाय आरोना, मोजां एवबाय आङो। बेयाव दाउखौ एवहरनोसै। बेयाव पियास ओमफ्राय नै मस्ला मस्लि सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु रेडि होनोसै आङो सामब्रामखौ। नैखौबो हरखानोसै आरोना आङो, सामब्राम गुफुर, बानलु, हाइजेंखौबो। हरबाय। बेदरखौ होनोसै। संख्रि होनोसै लोगोफोर, संख्रि, हालदै, नैबे मस्लाखौबो होनोसै आङो। रानबाय आरोना दैया गावनिया, खामहां जाबाय। दाउआनो आथिं गोसोमसोमोन नै, आथिङा गोसोमथार। न'आवनो दाउ थाबा बिदिनो ख्लेब ख्लेब मोनजाबाय थायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो हाथाइनिफ्राय बायनानै जानांगौबा बिराद फैसा थाङो। दैज्लां बोथोरखाय दाउखौ आइया फानहैनोसै माखासेसो होनदों आरोना, बांद्राय लेथ्रा खालामबाय होननानै, लेथ्रा जायो होननानै। ओमफ्राय फाना आरोना, न'आवनो ख्लेब ख्लेब जाबाय थानोसै। जों फानबाथ' दामा खम मोनो, ओमफ्राय जों जेला बायनानै जायो मालायनिफ्राय बा फायखारि माबाफोरनिफ्राय बायनानै जाबा बिराद थाङो, 500 550 केजि। ओमफ्राय जों फानबा बेबायदि मोना आरोना दामखौ। ओंखायनो फानस्लायस्लाय न'आवनो जाबाय थागोन नांगौबा होननानै। जों फाननो थांबाथाय दामखौनो होआ लोगोफोर, केजि 400खौनो होनाय नङा। ओंखायनो फाना आरो। बिफायाबो फाननो नाङा, न'आवनो जाबाय था होनना बुंबाय। ओरैबाबो गैयाबानो बायनानैसो जाखानांगौ। दाउ लकेल बायनानै जाबाथाय बिराद फैसा थाङो आरोना, जों बायनानै जाबाथाय दामानो 500नि गाहायावनो फैला।
दाउ लकेला खुमब्राखौ हरनोसै आं लोगोफोर नै मोजां एवबाय आरोना खामफ्राम जाबाय आरोना लोगोफोर नै खामफ्राम जाबाय बिराद मोजां एवबाय आङो दै होनोसै आरोना एबारहाय दै होनोसै आङो बांद्राय रोसि जाया आरोना भाजा टाइप बेजोंनो जानाय एसे जेब जेब दोनसै बेजोंनो ओंखाम जानो हानाय जेबो ओंख्रि संला नालाय जासिगोन बेजोंनो दोनसै गोदौबाय थाथोंसै गासिबो मा होनांगौ होजोबखाबाय नायनोसै लोगोफोर माबायदि जाखो मोनसिगोन आरोना नै रानबाय दैया मोजांनो खुमब्रायाबो नरम जाबाय नै मोजां रुइबाय खुमब्राखौ थुग्लिला आरोना बिदिनो आलु बायदि गथा गथायैनो थाथोंसै ओमफ्राय रोसिखौल' साखिनायनोसै आङो साखिनायनानै संख्रि नांबाथाय खांसैबो संख्रि नांबाय लोगोफोर खांसै आङो मोनबाय आरोना आंनि खुमब्राजों दाउ ओंख्रिया रोसि एसे दोनबाय मोनबाय आरोना रोसि एसे जेब जेब दोनबाय बेजोंनो जानाय नालाय बेलेग ओंख्रि गैया रानहोला आरो बेखौ खांसै फोमोनसै आङो संख्रि नांबाय आरोना मोनबाय फारसेथिं ओंखामा नै ओंखाम गामसै मोनसिगोन ओंखाम जानो लाबाय नै लोगोफोर खुमब्रा दाउ ओमफ्राय नैयाव थाइबें लाबाय सामब्राम बानलु जानोसै माखौ थाइबेंखौ र' होमबा फाथ्ला नांगौ जानोसै लोगोफोर ओंखाम लेबु लाबाय थाइबें चाटनि मोजां लुबैनाय जादों Bahan kamu nak tengok apa? Bahan kamu nak tengok apa? जाबाय थानोसै लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै